10 नभेम्बर दिनै बे साना जोंनि बर' माहारिफोरनि थाखाय जोबोद गोनांथार सान। दिनैनि बे साना जोंनि बर' हारिनि थाखाय, बर' राव बिजोंनि थाखाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दा बे गोथार जोनोम सानखौ जोङो दिनैहाय जागायनो हमबाय। दा बे जागायनाय समावहाय जोंनि फिरफिलाखौ उरायहोनांगौ। दा ओंखायनो जोंनि बे फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय आङो जोंनि बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिथां मनिसर बसुमतारीखौ आङो खावलायनानै होदों जाहाथे बिथाङा जोंनि बे जानो गोनां जोंनि फुथिबारि गामियावहाय दा जेवारि हाइ स्कुलनि लांगोनायाव जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै आरो जोंनि बे बोसोरारि जथुमखौ खुंफुंलांनो आखायाव लादों। बेनिखायनो जोंनि खुंफुंनो नागिरनाय गासिबो हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां खुंलांनो हायो। बिनि थाखायनो आङो जोंनि बयखौबो मोजां रोखोमै बाहागो लानो आरो जोंनि बे फिरफिलाखौ बिरहोनो आङो मानगोनां बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांखौ आङो खावलायबाय आरो बिथाङा जाहाथे जोंनावहाय फंनैसो फिरफिलानि सोमोन्दै बिबुंथि लाखियो। आङो बेखौबो खावलायनानै दोननाय जाबाय। बर' राव गेवलांजों साबधान बिसोर साबधान साबधान Salute. बेखौ फालिनायजों लोगोसे बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादा नैबे थामजिदाइनथि हाबाफारि 33थि बोसोरनि जथुमखौ खुंनो हाबाफारि लानायाव फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनायाव बाहागो लाफैनाय मानगोनां फुंबिलियाव हाबा मावखांनाय गुबुन गुबुन बिफाननि दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोन आरो बावहाय जोंजों हान्थिनाय लाबोजानाय थान्दैनायखौ दैदेननो थाखाय बेवहाय सफैनो हानाय मानगोनां आंनि दैदेनगिरि बिथां बनरगाव ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय थान्दै महरै बाहागो लाफैनाय मानगोनां थान्दै नोंथांमोन आरो बे जोंनि मावफुं आफादनि गुबुन गुबुन बिबान थानाय मानगोनां मावथि नोंथांमोन आरो दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ खुंफुंनानै हरनो थाखाय बिबान लानानै मावगासिनो थानाय बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन
गावया बायदि खुंखाङो जेरै जों हाबाफारि बायदियै जिउआव फैनानै जोङो बे दिनखौ फालिनाय जाबाय दा बे खुंनाय आफादा जोनोम जादों बे समाव जोनोम जादों आरो बे फुजाखौ मानो गनायनानै लानाय जादों बा बे आफादा मानो बेखौ आजावनानै लादों आं बिनि सोमोन्दै बुंनानै होनो थाखाय सिगांनाय जाहैबाय जानो हागौ आंनि बुंनायफ्राव बबेबा खन्द'आव एसे गोरोन्थिबो जानो हागौ बेखायनो गोरोन्थिबो जायोबा निमाहा होनो आं खावलायनाय थाबाय बे बर' थुनलाइ आफादा बेसेबां गोबाव बर' हारिनि हारि हिसाबै गोमोरलांहां जानाय समाव 1952 मायथाइनि दिनैनि अक्ट'आव 10 नबेम्बराव बै समनि बर' फरायसाफोर सानखांनानै बासुगाव रनसाइगाव कनफारेन्ससालियाव 10 नबेम्बर खालि फुंबिलि 9 बाजियाव बे बर' थुनलाइ आफादखौ दानानै लानाय जादों दानानै लानायनि उनाव बर' थुनलाइ आफादा गावनि सिनायथि हिसाबै मोनसे दिन्थिसिन बे फिरफिलाखौ सानलाय गलाय खालामनानै आजावना लानाय जादों दा बे फिरफिलानि गाब आरो बेवहाय जे एमब्लेमफोर दं बेहा मोनफा मोनफा ओंथि दं जानो हागौ बेवहाय गोबां बाहागो लानाय बिथांमोनहा सिगाङाव मिथिखांबाय नाथाय जोंनि उननि गथ'फ्रा हयथ' बबेबा माबाफ्रा बाहागो लाफैनायफ्रा हयथ' मिथियाबो जानो हागौ बेखायनो आंनि सुंद'यै फिरफिलानि ओंथिखौ एसे बिजिरनानै बा बेखेवनानै फोरमायथिनो लाबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलानि गाबा गोमो बुयि बा गोमोरावै जों नायोबा बेखौ गोमो नुयो नाथाय बर' थुनलाइ आफादनि संबिजिर मुजोब माने गोमो बुयि बा गोमोरावै दा बिनि गाबा बे गोमोरावैयानो बेखौ मानो लानाय जादों जोंनि बर' हारिया तिब्बत बार्मा मंगल इंराजनि मोनसे दालाय आरो बे हारिनि देहा एबा महर मुस्रिनि गाबा गोमोजि बे फिरफिलानि गाबजों गोरोबनो होननानै बे फिरफिलानि गाबखौ गोमो होनो लानाय जादों बेनि उनाव जों नुदों गांसे बिजाबाव बर' रावआव होननाय मोनसे बेखेवनाय बिजाब फिरफिलानि गेजेरनि एसे गाहायाव जों बेबायदि लिरनाय जादोंमोन बेनो जाहैबाय जे जोङो गावनि बर' रावखौ जौगाहोनानै थुनलाइ महराव सोरजिनानै आरो बिजों महर होनानै जोङो बेखौ बर' रावखौ गेवलांसार होनो आरो बियो जाहैबाय मोनसे बे बिजाबा बे जाहैबाय ट्रेजार अफ नलेज गियाननि मोनसे बाख्रि बे बिजाब बे मोनसे बिजाबाव बायदि रोखोम आयदानि गियान थायो दा जोङो बायदि रोखोम आयदानि गियान लानानै जोङो गावनि हारिखौ सिनायथि होनो बेबायदि साननायजों बे बिजाब गेवलांखौ होनाय जायो बिनि एसे फरायसायाव मोनसे बायखोन्दा नोगोरनि नेरसोनखौ नुदों बे बायखोन्दा नेरसोना गोदोहाय डिमापुर रायजोआव मोनसे बायखोन्दा नेरसोन डिमापुर रायजोआव मोनसे सासे राजा रायजो खुंदोंमोन समनि भागोआव गासैबो बोथोर थेर बेथेर जानानै बेबो बर'नि मोनसे रायजोनि मोनसे राजामोन बर' रायजोनि बे हिसाबै बर'फ्रा गोदो राजा दंमोन रायजो दंमोन होननाया नंगुबैबो बिनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय बे बायखोन्दा कासफोरनि गेजेराव बायखोन्दा नोगोरखौ बहायनाय जायो आरो बे बायखोन्दा नोगोरनि गाबखौ गोथां अख्रां गाबजों महर होनाय जायो खायफा बबेबा फिरफिलानि गोसोम गाबबो होयो बे गोसोमजों नङा बेखौ गोथां गाबसो होनो बेनि ओंथिया जाबाय नोंथाङा जेरै रावखौबो एंगाराबालानो
지지라도 노미 지지라도 그거만이 나는 팀들의 정보를 통해야지 다시 고를 노미 다시 그 자의 고로 라우 투자의 부담을 자의 고로 노미 강자 다시 그 부담을 그거로 호퍼를 시작해 최고로 많은 남파를 보내지 tip은 이유는 왜 연맹께서 그 지역을 통해 이제 알아는 것입니다. 알아는 것들은 이런 소소가 이해하는 싶은가? 오래오래는 보이는 일을 가서는 지금 모르는 모르하는 일을 하는 먹을 저는 기한 나는 모르하는 아주 모르하는 부담 가는 먹을 내 이제 인지는 내고 하나이라는 소소 라이 이리로 나오라는 거 아시지? 그 나오냐 그리고 지금 기본에 쓰는 마음이 바로 하는 거잖아요. 예수를 봐 매우 나와 나에게 소리를 먹어도 아예 그냥 플러스를 그러니까 정글 보로 라우 도페나는 투하는 우리가 원점을 그런걸 하나 하나니 뭔지 바뀌지 않나도 아래 제대로 바꾸지 뭐지 그러는 거예요. 그 보로하고 무슨 자치 보로라고 그러는 무슨 자치는 그리고 있지는 그 나 22년 안 지명회 나 dauhan oleh berat itu tidak pernah ini sih orang Boroni tak kemana mau pergi Boroni tak kaya orang tulis tak kemana mau pergi itu orang sendiri pergi kami jadi Boroni tulis orang zon member ini jika masih berarti itu lebih bagus yang ini dunia dia kau sini kawan itu lebih mau beri, jangan mau ini saya ribet. Jadi baru apa? Hari ini dia bintang itu bagaimana? Sudah sih bagaimana? Dia orang dengan dia, orang cari orang jenuh orang orang yang lain, orang orang itu, sebentar dengan hari hari dia sih, kalau penyusun harus suruh saja. 이거 상관없네. 뭐가든 간에 자기가 생각하는 모습이냐. 이제 그 이사님의 다른 여주 지지 자기가 파란색 가로와 내가 한꺼야로 신고 하는 같은 신지라는 그런 한 그러니까 내일모레 분들이 비밀을 드리시면 비밀을 드리시면 저는 이거 주에 바람을 하고 그리고 같이 그걸 하기로 이 부분을 좀 나오고 이게 트리플라고는 이제 하와파리 그중에 mau hanya untuk apa? Nah, ini tentunya, nah, ini untuk